Asli nih pas itu tidak sih kenang. Ini. Maru. Oi. No. Maman, kau beralai, san cimbati. Di time lo na sampram disturb itu. Minta kena mang bed time game gelete na sampram tu itu ini unjuk. Mun abdul gili na gua isme sornai. Mun eu gili ba phone hornai. Ara bed time of bati nakrang pinai. Malah ba nunta kai tasu bifang pas na Twitter sigan. Sudah na mauji berain hangsui. Berainnya. Tang emba angkam dana terjun de biku suigre bidi basam berin tangan are nungne logoसे लामायाव आङो थाइथामनि ललिपप बायना होगोन आं मिथिबाय नै नोंनि ओंखाम जानाय थोरसि सुगोन आं बा थोरसि गंसे लोगोन सुनो हाला आरोना होमबा आं दिनै बेरायनोसै थां नोंसोर दिनै बेरायहै आं थांखायाबो दिनै होमबा आंबो दिनै बेरायनो थांखाया इये फाग्लिया थांमारबायसो ओइ थांगोन आं ओरैनोसो होनदोंमोन ना थै थांगोनब्रा र' थाथ'लै नै थांबावगोन आं नोंजों दिनै Durlai thabai serni sekelas. Durlai thabai ya goi. Ona. Oh ya ta durlai. Oh ya di sekar. Allah. Sabai nih ma berada. Sabai sindo cycle borai. Kumanakin nunggu apa nih sih? Apa ya jana bawa samprambo priban tambai tayo komondo. Hei tuh mau beri belai. Usunan lantai situ. Tuh. Sekarang juga. Ada cycle ke sih. Bagus tuh cukup bawa ini salah. Kamu pikir langsung aja gitu. Takut. Bro. Oh, selai. Gila. Wah, rara. Betul selai. Ro. Yasin, mobil gedan bayi ani, mobil gedan. Ma? Mobil gedan bayi nungu? Hot tuh bayi mesin ni hot. Lu, hot. Ini ma bayi mesin gedam deh. Durlai satu ham nani nih ke? Bener. Macam gedam deh. Tuh, solai. Masih ada. Bukan lagi. Ayah, matu mobil susu thabai. Cari dong lah nih. Tarik kulin Indro. Ayah, matu memori apa lari dulu. Bro. Nah, phone banain bro. Oi, mobil masa ke oi? Nih no koi, mobil susu jana deh. Gedan ni beda bin. Pisa ke hiper mama gedan. Ini saya samba. Tamu kali betaku. Bro, tamu yang pas nih baik. Oi, gapai. Tuh. Oi, mulai. Kesunggah lah. Iya bang, pindah ke. Oh, Bajoy. Oi, sir. Oi, masih dia. Jangan nak. Gue tuh. Ayo, masih meja meeting jam berapa? Musang cukup sebanyak. Bos, bed handphone tuh sampai makan mau sakit nunggu. Pamu jang meeting mu sampai tadi ku.
मानो बन्द खालामगोन नोंथाङा हा ब्रा र' नोंसाय गैगोना गैया नोंसाय है आइखौ मानो नांगौ हा नोंसानाव एमाना फाग्ला नायनो फैदों ओइ खान्थाबाय मानो गाबखो आं मबाइल गिदिर लादोंमोन ओमफ्राय फैदों हेलो पार्टि नायदोंमोन पार्टि ओइ सोरबा फन हरबाय फन ओइ र' नोंनि जेब खोमा हेलौ हुद फाग्ला एक्सचेन्जनिसो हो एक्सचेन्जनि मोजांथारथ' मबाइला दांग्रोमोना फन फैदो एक्सचेन्जनि सिख्ला बेसे लानाय मबाइला 1.5 taka oh my god वाइ एमाव फाग्लाया गैगोना गैया एमाव फाग्ला गैयाथ' गैया जोंहा सावानो माथो नोंसाखौ सावदो होननाय खोनादोंमोन नोंथाङा मा होनो जेबो नंथ'ला जोंहा गैया सेरेबथ' मोनलालै जोंहानाव होद सेरेबखौ नांथारगौमोन ना मबाइल गोदान बायनायनि पार्टि ना मबाइला आं लाग्रा एक्सचेन्जनि सिख्लानि कलसो फैदों नोंनि मबाइलाव आंना बिदिनो फैबाय थायो सम ए नंगौ नामा ना मेथाइ थाब आदाम बारा दे होमबालाय बै ने जनानै भिडिअ नायनोसै जोंना मा भिडिअ मा प्रडाक्सननि ओइ गपि प्रडाक्सन ना मा होनो बै गपि प्रडाक्सना ब्रा साबसक्राइबार बारायथारा बोरै नायनोब्रा जोंसो साबसक्राइब खालामना होलाबायो थ'ब्रा बै मानो बर' नायो होमबालाय नायनोसै आं बारायनायो थ' बे रायलायनि ओइ आदामोन बेयाव उनदुलाय सानैसो जायो इसोरनि गामिनि जौ फाग्ला मा होनो बेखौ नायनोसै ना मोजां जादोंमोन फाग्ला गुसेंग्राया जय बायदि मा होनो बिदानि अमा देरनाय फैसा खावना लांनानै बुनोसो जायोना मोजां जादों खिन्थु बिलाय देखायनाय हारसाफोराबो तत्लानि गोजा रायलायनाय फाग्लासो सब गथा बाद दियक आंनि गिलासाव हात दियक ना मा होननायबो दंलायलायो र' देखायलाय र'लाय देखायथारनि आं बोनि नै गामिनि जौ फाग्ला दानखानोसै हाबाब सोरियो गोलैलायदो दख' र' कुवालिटि बारायनोलै नुवाखै पावारबो बारायनांगौ एसे जोब्बाय र' इसोरनि भिउसखौ नायनि आङो आयु एफा मोजां फिल्मफोरखौनो माने सर्ट मुभिफोरखौनो भिउसआनो नायलाय गैथारा आं बारायनो हायो 849 बारायनो हायो र' इखौ खेबना लाग्रोनि बुंलाय माबायदि सिदो जोङो ज' बनायफाबाथाय ना दामानो बारायगोन नंगौ आंनाबो मबाइल दंना नों मारगोथ' खोन्थायाथ' बिदिलै बिसोरनि भिडिअखौ सिख्ला गैयिनि थाखायनो नायथाराखोमा रावबो नंगौ नामा आं सिख्ला लाबोनो हायोब्रा नोंसोर होनबा माबायदि लाबोगोनब्रा नोंलाय आदै सिख्लाखौलाय आंनाव गोबां सिख्लाफोर लोगो दं दिंखिना जुलियाव सासे दङ ओमफ्राय आरो बेखि मा होनोमोन र' थाइगिरगुरि ना फाथोगुरिनो धेर दङ होद आदा सानैल' लाबो सानैबानो जागोन आं एक्टर जानो मोनाबा गायालै आं फिल्म सब खथा बाद दियक मोनासिगोनबो ओमफ्राय ना नोंसोरो दाहाय थांनानै गपि प्रडाक्सन भाइजो रायलायहैदो जागोन रायलायगोन गाबोन थांनानै बनायनोसै ना थ' होमबालाय थांसै खोमा मबाइलबो गोदान बायखाबायना मोजाङै दं गैला जायो